सामब्राम गुफुरजों लारुनि एवनाया जाबाय लोगोफोर थास' आथिं होसनसै आं वाव बरिया ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै आंना थास'जों अमाजोंआ हेल' लोगोफोर जानोसैलाय नै मादैया जानोसै ओंख्रिया दिनै जेबो गैया थास' आथिंजों अमाजोंल' ओमफ्राय बानलु लाबाय बहायथ' मा ओंख्रि मोनबाय थानो लोगोफोर आरो अखाबो हादोंना ओमफ्राय लागायथारनोसैलाय मादैया गुदुंथार बेनि बेदरखौ बाहाय दोनबाय आङो जा गुदुंखा दिनै फार्स्ट टाइम थास' आथिंजों अमाजों लोगोफोर ओमफ्राय सोर सोर जायो थास' आथिंजों अमाजों खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव आक्रमण होनोसै यामी जोब्बाबो सिखार रोंनाय नङा सथि मोनजानांगौबानो नोंसोरो गला गिला गोथाव जाखादोंलै सथि नोंसोरबो संनानै जादो थास' आथिंजों अमाजों जा गुदुं नोंसोरबो संनानै जादो थास' आथिंजों अमाजों गोथाव जाथारो
लास्टाव